माबा हेक्टर हाखौ हाग्रामानि मानसिफोरा हाग्रा दाननानै दिनै साहा बागान खालामदों राबार बागान खालामदों बेफोरखौबोथ' जों एक्सन लाखागोन जायनि जाहोनाव हाग्रामा मोना माने गावसोरनो हाग्रा दानग्राखाय रायजो राजाफोरखौबो जेबो बुङाखैमोन गोदोनि बाथ्राया जि जालांबाय गोदो जा हाब्बाय दा जों गोदानै सोआ बेखौ जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा उपायाथ' फैगोन आरो थांगोन राजखान्थि हान्जा हिसाबै बयबो बाहागो लाखागोन अपोजिसन पार्टिखौ जोंनो नांगौ नंखायनो जों हाग्रामाखौ चेलेन्ज खालामनो थाखायसो लिंहरदों फै डेम'क्रेटिकेलि जों गेलेनि खिन्थु आनडेम'क्रेटिकेलि मानसिफोरखौ दाबि धमकि सिङावहाय होखोमानानै राजखान्थि गेलेनानै सिगांनि बायदि थासारि सृष्टि खालामनो नागिरनायखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा आरो रायजो राजानि सिथ्लायाव बिथांमोना बेबायदि थांखि लानानै दावगालांनो नागिरदोंबा गसंनो हाखानाय नङा हासिब लानानै होसोजागोन आरो जों इउपिपिएल पार्टिया मोनसे रिजनेल पार्टि हिसाबै स्पस्ट' जेराव रायजो राजाफ्राबो जोंजों सापर्ट दङ बे बाराव एमपिखौ जोङो देरहानो हाखागोन क'क्राझार लकसभानिफ्राय जि एबेक्सन खालामनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ मा रोखोमै आरो एबेक्सना 100% जायफ्रा निउलि इनक्रस खालामदों नो कमप्रमाइस एबेक्सन बेखौ जों खालामखागोन आरो जों बेखायनो नोजोर होदों हाग्रामाया 17 बोसोराव हाजार हेक्टर हेक्टर हाखौ हाग्रामानि मानसिफोरा हाग्रा दाननानै दिनै साहा बागान खालामदों राबार बागान खालामदों बेफोरखौबोथ' जों एक्सन लाखागोन जायनि जाहोनाव हाग्रामा मोना माने गावसोरनो हाग्रा दानग्राखाय रायजो राजाफोरखौबो जेबो बुङाखैमोन गोदोनि बाथ्राया जि जालांबाय गोदो जा हाब्बाय दा जों गोदानै सोआ बेखौ जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा इलेक्सना जाखागोन दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन